खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्माया थांनाय मैयानि सानाव जोबनानै थांबाय। चिरां जिल्लानि बर' लावगावआव सानथामनि हाबाफारिजों बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्माया थांनाय मैयानि सानाव जोबनानै थाङो। नंगौ, चिरां जिल्लानि बर' लावगाव थेंफाख्रि फोथाराव 9 जानुवारिनिफ्राय 11 जानुवारिसिम सानथामनि बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनाया जोबनानै थांबाय। बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्मायाव जागायजेननायनिफ्राय बायदि बायदि मेहेरगोनां हाबाफारिफोर लानाय जादोंमोन। बे हाबाफारियाव हाबाफारि बेखेवनायजों लोगोसे बर' थुनलाइ आफादा होनाय बान्था मोनगिरि बिथांमोननो बान्था राननाय, बरायनाय, मान बावनाय आरो बिजाब बेखेवनायजों लोगोसे सानजारां बिसम्बि बेखेवनाय हाबाफारि लानाय जादोंमोन आरो जोबनायाव बर' थुनलाइ आफादनि गेवलां हाबाफारिबो लानाय जादों। बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बिथाङा मासि सामलायगिरि महरै बाहागो लादों। बिथांजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार इन्दिरा बर', बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि, असम साहित्य सभानि आफादगिरि डक्टर बसन्त कुमार गस्वामी, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रबिराम नार्जारि, IAS फोरमान ब्रह्म, मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथांमोनखौ बे बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों।